जोंनि बयनिबो अनजाथाव जोंनि बर' हारिमुनि सासे महरगिरि बिथां फैलाव बसुमतारी थांनाय 8 बैसागखालि बिथाङा हरखाबै जोंनि गेजेरनिफ्राय रुंसारि जालांदोंमोन। बिथाङा जोंनि बर'फोरनि सासे मेथाइ रोजाबगिरि, मेथाइ लिरगिरि, सावथुन महरगिरि, सावथुन लिरगिरि आरो सावथुननि दिथागिरि। बिथाङा जोंनि बर' हारिमुआव गोबां बिहोमा होलांदों आरो बे बिहोमानि थाखाय दिनै फैलाव बसुमतारीया जोंनि बर'फोरनि गेजेराव सासे नामजादा बयजोंबो अनसायजाथाव सासे महरगिरि महरै नुजाफैदोंमोन। दिनै बिथांनि हरखाब रुंसारि जालांनाया थारैनो जोंनि बर' हारिनि हारिमुनि मोनसे गेदेरथार खहा, जाय खहाखौ जोङो सुफुंनो गोनांब्ला जोंनो गोबाव सम नांगोन। दा बिथांनि जि सारादु, बे सारादुखौ दिनैहाय 25 मे खालार खालि खुंफुंनाय जाबाय। बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशन सालबारि जिल्लानि बानजायनायाव आरो बेजों लोगोसे जोंनि ओनसोलनि बुद्धिजिबि, समाज सिबियारि आरो गुदि बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद जों ज'हाय लोगो नांनानै दिनै बिथांनि सारादुखौ रायजोआरि राजुवा जोङो खालामनो लानाय जादों। दा बे हाबाफारियाव जोङो गुबुन गुबुन अर्गेनाइजेसननि दैदेनगिरिफोर, जोंनि बर' हारिमु आफादखौ लाफानानै बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशन, दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, बेबायदिनो गोबां अर्गेनाइजेसननि दैदेनगिरि एबा बिबानगिरि बिथांमोनखौ जों बेवहाय हांख्राय हरनाय जादों आरो जोंनि ओनसोलनि जेसेबांखिनि महरगिरि दं आरो रायजो राजाफोर दङ, दा बिथांमोनखौ बे हाबाफारियाव जोङो खावलायदों। दिनैनि नैबे हाबाफारियाव जोङो 3,000निख्रुइबो बांसिन सुबुंफोरखौ बेवहाय थुबुरमा जागोनखौ जोङो आसा खालामदों। दा जियानो जा, बे हाबाफारिया आबुङै जाफुंसारथों जों बेखौनो आसा खालामगोन आरो साफ्रोमखौबो जाय बिथांमोना बे हाबाफारियाव फैनो गोसो बिथांमोनखौ फिन खनसेबाव आङो खावलायबावबाय। दा जियानो जाथों, रुंसारि फैलाव बसुमतारी बिथाङा जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हायो आरो बिथांनि सोरजिलांनाय आरो बिथांनि जा बिहोमा हारिमुआव, बे बिहोमाया अराय गोथां जानानै थाबाय थाथों आरो बिथांनि बे मावखान्थिया जाहाथे जोंनि इयुन जोलैफोरनि थाखाय मोनसे थुलुंगा जानानै थागोन, आं बेखौनो आसा खालामो। बिथाङा बर'नि अनगायैबो असमिया टिभि सिरियेलाव बिथाङा बेहरबारि आउटपस्टआव महरगिरि हिसाबै बाहागो लादोंमोन। दा जिहेतु बिथाङा जोंनि बर'फोरनिल' नङा, असमिया हारिनि अर्थात आसामनो सासे महरगिरि हिसाबै बिथांनि जिथु मावखान्थि आरो मावथाय, दा बेखौ नोजोर होनानै बयनिबो गोरोबलायनायनि गेजेरजों बिथांनो बिमुं होनो हायोब्ला मोजां जायो। बे आंनिफ्राय आं पार्सनेलि बेखिनि खोथाखौ आं जोंनि दुखु मोननायखौ जोङो बिथाङा जे दिनखालि रुंसारि जादों अब्लानो जोङो फोरमायहरदों। दा आं दहाय बुंनाय बायदिनो, मानोना बिथाङा बिथांनि गामि बागाजानिनिल' सुबुं जानानै थायाखैमोन, बिथांनि न'खरनिल' सुबुं जानानै थायाखैमोन, जों बयनिबो गोरबोआव बिथाङा जोंनि आंगो हिसाबै जायगा मोनदोंमोन। दा बेखायनो बे बिथिंखौ नोजोर होनानैनो जोङो थैखालिनि साननिफ्रायनो बिथांनि न'खरजों सोमोन्दो लाखिनानै हाबाफारिखौ माबोरै मावफुंनो हायो बेफोरनि थाखाय जोङो सिन्था खालामलायबाय थानाय जादों। बेनो जाहाथे दुखुथिया न'खरा बिथांनि एबसेन्सआवबो जाहाथे आलो गोजोनै न'खर संसारखौ खुंलांनो हायो, आं बेखौ आसा खालामगोन। हयथ' इयुननि समफ्राव माबाफोर हेफाजाबनि थाखाय जोंनि गोनांथि जायोब्ला बेनि थाखाय जों जेब्लायबो थियारि।